Okay, let's speak about mainstream versus local stream. दासिमबो जोंनि पाब्लिकना बुजिनाय गैया what is mainstream, what is local stream. Okay, local stream माने जाहैबाय जों बायदि जायहा बर' रावाव भिडिअ बानायो जाय बर' राव माने मेनलि टारगेटआ जोंना बर'फोरल'. Okay, जोंना मेनलि टारगेट इन्डियान नङा लाइक अल जातिनि थाखाय नङा. But there are people जायना एसे brain is quite small enough they also think that we should judge this local stream people to mainstream. Now come to the mainstream. जोंनि बर'निफ्राय mainstreamनि खोथा रायलायनो. Okay. So mainstream also dong B-boys dong like English maker dong. Then Alfred Brother is there. Then who are there? Like Rocket Vlog. I love them. I love their content. Okay. Like some people are very sarcastic. Still I nice type and I'm happy about that. कि जोंनि बर'निफ्राय इसिम थांदों mainstream. Hats off for them. Okay. I respect all of them. But जोंनि पब्लिकनो एसे बुजिनाया खम. मानो होनबाय It's because कि बिसोर सानो कि बिसोर सब local stream नि गोजा. English maker होन, B-boys होन, Alfred Brother होन, Rocket Vlog होन, बिसोर local stream नि सानो. जोंनि पब्लिकआ there are very few people that have proper understanding of what is mainstream. Okay. There are very few people. आं दाख्लैहाय एसे PK बाबाजों एसे रायलायबाय थादोंमोन सासे रोस्टार ओके जोंनि बर'नि रोस्टारखा PK बाबा होननानै we are good friends okay actually जों बिराद मोजां लोगो जों ओरैनो चेट खालामबाय थादोंमोन जोंनि ससाइटिनि बागै एसे रायलायबाय थादोंमोन कमिउनिटिनि बागै एसे रायलायबाय थादोंमोन इउटुब कमिउनिटिया माबायदि सोलिगासिनो बिनि बागै एसे रायलायबाय थादोंमोन then we discuss about this particular mainstream versus local stream okay बोरै एफेक्ट खालामदों जोंखौहाय बेखौ एसे रायलायनो नाय एफेक्ट खालामनायनि रिजनखौ आं खोन्थानि फार्स्ट अफ जाहैबाय निउस जायहा आपडेट होयोना इउटुब चेनेलनि बागै आपडेट होयो कि लाइक बे 10K साबस्क्राइबार्स गेन खालामबाय बेहा whatever is that shit बे निउसफ्राबो आजिखालि बांसिनानो मेइनस्ट्रीमखौसो पिकआप खालामो rather than picking up the local one. किन्तु होनना लायो कि लाइक local होननानै बर'नि नम्बर 1 dude यार at least तो बर'फोरखौ manipulate खालामना होबा and I'm bringing a video on that particular thing also okay आं भिडिअ लाबोगासिनो बिराद थाबैनो सासे निउस आपडेट चेनेलनि सायावहाय literally shit and I request every one of you okay please at least respect local stream को respect करना मजा don't think कि only mainstream are very important no local stream नि मानसिफ्राबो important नङा दिनै first time आं बेखौहाय actually first time नङा बे this is my second time about I'm talking about this mainstream versus local stream second time सो बेयो मानो होनबा last time मोनसे निउस चेनेला कट शट गाननानै फैदोंमोन ना कि किन्तु बर' रावाव भिडिअ बानायो एबा बर' रावाव माने निउस एंकरिं खालामो आं बेखौ होनदोंमोन कि लाइक वे दख'ना इनकाम मानो होनबा नों लकेलावसो खालामो राइट सो प्रमोट आवर अन कालचार राइट बेखौसो होनदोंमोन आं बाट साम पिपल वर सेइं कि नोंबो गानना फै नोंबो आर'नाइ लानानै what to say at least आंनि चेनेलाथ' क्रिटिसिजम इनफेक्ट जास्ट कमेन्ट्रि खालामनायसो बेखौ बुजिबा मोजां आर पिपल आर फरायनाय दं अके आं होनाखि फरायाखै होना फरायनाय दं but still then very few people जायहा proper बुजिनाय दं about this particular topic mainstream versus local stream आरो बोरै एफेक्ट खालामो बेखौथ' आं खोन्थाखाबाय because of news channel माने proper like बेफोरखौ नायो okay like other news channel होनाखै but जायहा आपडेट होयो चेनेलनि बागै आपडेट होयो बेफोर बिसोरबो एफेक्ट खालामो स' बेसिमनोसै love you all and peace out बेखौ आंनि ओपिनियनसो आंनि गोसो बायदिसो होयो okay स्क्रिप्टिं खालामाखै स' बेसिमनोसै love you all